बुंनो दिनै बे मुलुगाव फैनानै माबायदि मोनदों बेवहा फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों मानोथो मुंख्लं जानाय जोंनि फंबाय बिनानाव गोबां बोसोर जों बिदि मिथियाखैमोन बिनि गोथै हाखराव बेयाव दङ बेखौबो जोङो मिथियाखैमोन बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहा जेथिया सान्थिया सफैबाय होमबानिया बे फेसबुकआवहा बे माबायावहा नुना मोनबाय फेसबुकआवहा जेनेबा जाब्रांनि गोथै हाखरखौ नागिरना मोनबाय न'खरनि सोरबा फैनानै नायफैयोबोला नायफैनो हागोन बे खोथाखौ खोनानानैहाय मिथिनानै गोजोननायजों गिख्रंनाय मोनदोंमोन आरो एफा गोबावनि उनावहा बिदि जेनेबा जोंनि फंबायनि बिदि गोथै हाखरखौ नागिरना मोनदों ओमफ्राय बिनि साननैसोनि उनावनो जों न'खरनिफोरा नङा खिन्थु गामिनिफ्राय बिदि ओमफ्राय आरो न'खरनि सानैसो बिदि फैनानैहाय गोथै हाखरखौ बिसोरो नायफैबाय एसे बुना गालांबाय बेनि उनावहा थिग मा होनना बुङो लास्ट इयार 25 years आफ्टार 25 years मा होनना बुङो जों बिब' बिनानाव साथाम जाब्रांनि बिब' सानै आरो बिनानाव जों फैनानैहाय गोथै हाखरखौ नायफैदोंमोन ओमफ्राय दा बिनि उनावनो आरो नैबे अन्थाइबारि माया क्लाबा जाब्रां मुंख्लं जाब्रांखौ मान होनानैहाय बे फुटबल बादायलायनायखौ होदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायसानो जाब्रांखौ जे एसां मान होदों बेखाय बे अन्थाइबारि माया क्लाबखौ नोंसिनि निउस चेनेलनि जुगेदि हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों आरो आं बेखिनिखौनो जाब्रांनि माबा मोनसे मोजां पजिटिभ केरेक्टारफोर आब'नाव दङ नामा जाब्रांनि पजिटिभ केरेक्टार थारमाने नेसनेल सेन्टिमेन्टआ बेहा बहुद दङमोन थारमाने उन्दैनिफ्रायनो जोंनि आफायाबो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ बहुद दंखायोमोन रमान स्क्रिप्टनि आन्दलनावहा आफाया एकदम गोख्रोङै बारसोमदोंमोन ओमफ्राय आफाखौ नागिरना मोनि बेबायसा जोंनि न'नि सम्पतिखौबो प्रुभ खालामदोंमोन आरो आफाया सारेन्डार जानांगौ होननानै बेबायदि आफाया सारेन्डार जादों दा बे उन्दैनिफ्रायनो आफानि बे मा होनना बुङो नेसनेल सेन्टिमेन्टनि बे बारसोमनायखौ नुबोखादों आरो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ गोख्रों थारमोन आरो बेहा पजिटिभ केरेक्टार बे